बेथिंजाय हाया बियो माबा हटेल गोनां माबाखाय हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय चैनल लोगोफोर जाय बोजानो गोसो बे फैबानो जाबाय आरोना खमावनो बोगासिनो दङ बेवहाय आरोना जोंनि खालारावहाय जायहा फैनो गोसो बेखौ कन्टेक्ट खालामनानै जाबाय कन्टेक्ट नाम्बारखौबो होनानै होबाय नैबे आगैनिखौ बावदों हो फार्स्ट टाइमनिफ्राय माने खानाया बहुत गाज्रिमोन दा बोखांनायनि अबस्थायाव फैबाय माने फार्स्टनिफ्राय आं लानो बावदों आरोना ओमफ्राय उननि बेलायावसो लानाय जादों आरोना लोगोफोर जुदिबा मा बुङो लोगोफोर नायनानैल' ओरैनो डाटा आंनि दिनै इउटुब चेनेलाव दिनै आरना प्रडाक्सनाव लोगोफोर नायनानै लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर नोंथांमोननि अननायाव आरोबाव साबसिननिफ्राय हामसिन आं लाबोबाय थानो हाथों लोगोफोर बिदिबा मा बुङो लोगोफोर नायलांबाय थादो बावनानै थादों दे खानायखौ लोगोफोर उनावसो खालामनाय जादों फार्स्टनिफ्राय खालामनो बावदों मा बुङो दोनथ'नोसै लोगोफोर।